क्या बात है वाह मजा लगी ऐसे ना तुमको पता होगा हेलो लोगोफोर मारै दङ थ' आसा खालामबाय नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ थ' आङो दिनैहाय दंफैयो नैबे रायन'आवहाय आरो बिराद मोजां खोलो खोलो बार बारदों गोलोम बोथोरनि एसे बेरायहांबाय आरोना थ' जायगाया बिराद मोजां साया थ' बिनि थाखायनो एसे ब्रेनफोरखौ फ्रि खालामनो थाखाय बेरायफैबाय जायगाया बिराद मोजां आरो दाथ' आरो बुंनांला गोलोम बोथोराव सायाना नै एकदम जोङो दा दंफां सिङाव दंगासिनो एसे नायदिंनोसै उनथिंजाय माने एकदम ओरै गाहाय आरोना एकदम बाला गोरान गोजानो दैमा दङ थ' एसे बेरायबाय आरो बिबार बागानावहाय हाबहैनोसै एसे थांबाय थादैनि दिन्थिलांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय जों दा एकदम गोजौ दंफैयो नैहाय ओंखारलांबाय थानोसै बेनिफ्राय न'आ ओरैबायदि मोजांखा एकदम गोसोब्ला बेवहाय हर थानो हायो आरोना ओरैजायबो दं नै ओरैबायदि माने गंथाम मोनसे लाइनावनो दङ बिराद सुन्दरखा जायगाया ओरैबायदि समायना एकदम लकेसना मोजां आरोना बिउटिफुल प्लेस समायना समायना न' ओरैबायदि बिराद बरिया बिउटिफुल जोङो दा थांगासिनो दा फैयै फैयै नैबे गराइनि खाथियाव मोनफैबाय नै गराइआ बिराद बरिया गांसो जागासिनो एसे गाखोनांगोन माने बेहाय गाखोनानै बेरायनोसै आरोना नै गराइ मोनबाय गराइआव एसे माने गाखोनोसै आरो 50 रां होनानै एसे बेरायनोसै गराइआ बिराद मोजां आदार जागासिनो दङ गांसो वाव गोसोब्ला गाखोनो हायो फाखोसे गाखोनानै बेरायनांसिगोन दा बेवहाय ओरैबायदि गांसो बारि मा दाउलै बे थ' फाइनालि गाइसमोन नै जोङो एसे माने बेरायै बेरायै नैबे लकेसनाव मोनफैबाय माने बिराद मोजां बिराद बरियाना फिल्डआ थ' जोङो दा बेवहाय जगासिनो आरो एसे इन्जय खालामबाय आरो जायगाया बिराद माने मोजां ओरैबायदि प्लेन नै गांसो दङ आरोना थ' बिनि थाखायनो एसे उन्दुग्लांनोबो मोजां मोनाबिलि टाइमाव एक्सारसाइस खालामनाय बायदि जायो आरोना थ' बिराद बरिया प्लेसआ खारनोबो मोजां आरो गासैबो खालामजायो आरोना बेवहाय एक्सारसाइस बायदिसिना बिराद बरिया प्लेस एसे जोङो दा जिरायबाय बेवहाय आरो थांनोसै बारा गोलाव खालामला लकेसना बिराद मोजां खिन्थु ओरैबायदि माने फसायखाबाय आं बिराद बरिया जायगा वाव जोङो दा बिराद बरिया साहा लोंसै लाल साहा नै दैखांबाय सासेया मिठासो थ' फाइनालि गाइसमोन जोङो बेरायखांबाय आरो नै दा मोनाबिलि जानो हमबाय आरो जोङो थांफिननोसै बिराद बरियामोन प्लेसआ माने जिरायबाय थानो मोजां आरोना गरमावहाय ओरै एकदम सुन्दर माने जायगाया ओंखारलांनो बानाय मोनो गरमावहाय एसे माने रेस्ट लानो बिराद मोजां आरोना थ' जोङो दा न' फारसे थांबाय थानोसै मोनाबायबो आरो नेक्स्टआवहाय सम मोनोब्ला बेबायदिनो बेरायनोसैलाय आरो गुबुनफोरावनो
थ' फैबाय थागोन बिदिनो गेजेर गेजेर ब्लगफोरा स' नोंथांमोना भिडिअखौ सापर्ट खालामनो हागोन आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव थ' बिदिब्ला लोगोफोर जोङो थांबाय थानोसै दा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन आरोना थ' जोंना माने जोङो बाइकजोंसो फैदों दा माने थांनायाव एसे टाइम लागोन आरो न'सिम थ' जेनो हक लोगोफोर दिनै बेखिनि ब्लगखौनो लानानै फैदोंमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमफिनगोन बाय बाय